गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गेलेमु बिथिङाव बिटिआर हालामनि थाखाय फिन गोग्गाथाव खौरां। माहारियारि थाखोनि गेलेमु बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानानै बडलेण्डजों लोगोसे बर' माहारिनि थाखाय गोग्गानाय लाबोदों बर' फिसा जया स्वयंभु गयारिया। दुलाराय बाथौ गौथुमनि 33थि बोसोर जथुम्माया दिनै नैथि सान। नगावनि कलियाबराव साननैनि हाबाफारिजों खुंनो लानाय दुलाराय बाथौ गौथुमनि 33थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै नैथि सान। बे नैथि साननि सेथि हाबाफारियावनो फुंबिलिनि आरज गाबनाय जायो। धोरोमारि फिरब्लाखौ बेरहोयो दुलाराय बाथौ गौथुमनि मावफुं आफादगिरि खगेन नार्जारिया। गोथैसेयाव बिबार बावजेनो दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' फोसावदिं नेहाथारि बब्रमोहन स्वर्गियारिया आरो धोरोमारि हानजानि हाबाफोरखौ बेखेवनानै होयो कलियाबरनि एसटिअ पबित्र कुमार दासआ। बेनि उनावनो कलियाबर बाथौसा मुंनि बिसम्बिखौ बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरिया। जनायाव गिख्रंथावना बारहुंखा अखाजों गोबां न' बां लामा सामा खहा जादों। दिनै फुंनि समाव फैनाय बारहुंखा अखाजों जनायनि गोबां ओनसोलाव न'खर लामा खहा खालामलाङो। 515 नं राजा लामायाव मोब्लिब खुन्थिया गोग्लैनायजों मोब्लिब थारा जनानै थेर बेथेर जायो। जाउनाव बेसेबांबा गोबाव राजा लामाया बन्द जानायनि उनावनो जनायनि गोबां ओनसोलाव मोब्लिब हगारनो हायै जायो। बेबायदिनो जनायनि कमलफोरावबो गोबां दंफां गुनानै न'नि सायाव दखान गला सायाव गोग्लैयो आरो खहा खालामो। गोब्राबै फैनाय बारहुंखा अखाजों बारिनि गय फाथै बायदि रोखोमनि खहा जायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल बसगाव गेवलां गेलेग्रा फोथाराव सिमान्त चेतना मन्च पूर्बोत्तरनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै सिमाखौ देंखोजों मान होनाय एबा सोर दौहाक सोरांजुलि हाबाफारि खुंफुंनाय हाबाफारिया गाहामै गाहाम जोबनानै थाङो। मख'नो गोनांनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाफैदोंमोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां आरो बालाजान सिएससिनि डाक्टर नील कुमार ब्रह्म बिथांजों लोगोसे जुमदुवार फरायसालिमानि गोरायुं डक्टर शिबाराम बसुमतारी आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उलसुन हासदा उखिल मोसाहारि खनसियाम दास आरो एमसिएलए माधव सिट्रि बिथांमोना। गोजामानो साबसिन बिपिएफआनो साबसिन मावलांदों बेखौ दा बिटिसिनि रायजोफ्रा बुजिफिनबाय। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा। दानि बिटिसि सरकारनि मावनाय दांनाय बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा आंगायबाय। जाय बिथांमोना बै समाव बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव थांदोंमोन बैसोर दा इउपिपिएलखौ मुगैनानै बिपिएफ दोलोआव फैफिनजोब्बाय। बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरखौ जेरै कारापसननि खोथा बुंदोंमोन दिनै इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरखौ कारापसनाव लोब्बा थानायखौ जों बयबो नुनो मोन्दों होननानै खाम्फा बरगयारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। मिथिंगायारि गोजों दै जगायनाय सानजथाय बेखेवबाय आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया। उदालगुरि जिल्लानि पाराभुटान सिमना बरमुकुलियाव मिथिंगायारि गोहोजों बोहैहोना लाबोनाय बरला गामियारि दै जगायनाय सानजथाय बेखेवबाय। बिथांखिखौ बेखेवना होयो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। एनडिएफबि मुंख्लं नखरनिसिम मोनसे गोनांथार फोसावनाय। गाबोन 3 एप्रिल बेलासिनि रिंगायाव बिटिसि सेक्रेटारियेटआव बर' हारिनि आलादा हादरनि थाखाय मुंख्लं जालांनाय एनडिएफबि मुंख्लं जोलावफोरनो एबा 201 मुलाम्फागिरिफोरनो चेक गथायगोन। बे चेक नाजावगिरिफ्रा मुंख्लं नखरनि रोखा फोरमान लोगो लाबोफानांगोन। लोगोसे रोखा फोरमान बिलाइ दिन्थिनाय मुलाम्फागिरियासो चेकखौ मोनफुंनो हागोन होनना मिथिदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रायजोनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया स्पेशल क्रिकेट मेचआव बाहागो लादों। थांनाय 1 एप्रिल खालि गुवाहाटीआव खुंफुंजानाय स्पेशल क्रिकेट मेचआव रायजोनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया बाहागो लादों। मख'नो गोनांदि बे स्पेशल क्रिकेट मेचखौ चिफ मिनिस्टार 11 एन्ड चिफ जास्टिस 11नि गेजेराव खुंफुंनाय जादोंमोन। बे बादायलायनाय गेलेमुआ ड्र जादोंमोन आरो गेलेमुनि जोबथानायाव मोन्नैबो हानजाखौ देरहासार महरै फोसावनानै होदोंमोन।